बा बे समाव आं आदाखौ जोंनि बे बिटिआर इनफो स्टुडिअ टिउसनाव बरायना लाग्रोबाय दे खुलुमबाय दे आंनिफ्रायबो नोंथांमोननि बे बिटिआर इनफो स्टुडिअसिम गोजोन हामलायनाय बावहरग्रोबाय गोजोन्थों गिबियावनो खुलुमग्रोबाय नोंथांमोन नायगिरि नोंथांमोनहा गोबाव समनिफ्रायनो नैबे जेनाखि आदाखौ लानानै फै होनबाय थानायखाय जों गोबाव समनिफ्रायनो जों आदाखौ नागिरगासिनो दंमोन नाथाय जोङो बे आदानि कन्टेक्ट नाम्बार मोनैनि खाथिरावहाय जों आदाखौ लोगो हमनो सानब्लाबो जों हानाय जादिया दा जे समनिफ्राय जों आदानि कन्टेक्ट नाम्बारखौ मोनदों अब्लानो जों बे आदाजों जों सोमोन्दोआव थाबाय थादोंमोन ओमफ्राय दा दिनै आदाया फ्रि जानायखाय जोंखौ दिनै लेंहरबाय दा नोंथांमोननि हास्थायनाय आरो लुबैनाय बायदि जोङो दिनै बे आदानिफ्राय जों गोबां बाथ्रा मिथिनो मोनगोन जाय समाव आदाया सावथुन मुलुगावहाय करिय'ग्राफार हिसाबै गोबां खामानि मावबाय आरो एलबामाव एसे मेन भावगिरि हिसाबैबो बे आदाया मोसानानै दिन्थिबोदों दा बे गासै बाथ्राखौ जों दिनै मिथिनानै लानोसै दा बे साराव बे समाव आदाखौ जोंनि बे चेनेलाव बरायना लाग्रोबाय आदा बेजों लोगोसे आङो फार्स्टआवनो आं आदानि मोजां नामखौ मिथिग्रोनो लुबैबाय आदा आंनि मुङा जायपुल ब्रह्म आंनि गामिया जाहैबाय जोनोम गामिया जाहैबाय खारगाव बे क'क्राझारनिनो सानजाहा बे खारगाव गामि पस्ट अफिस खारगाव दा थानायाथ' आदायाथ' माबायाव थानायखौ औ गामिनिफ्राय आङो 1.5 बोसोरसो जाबाय दा बेखौ गंगा नोगोर होनो गामिखौ दा बेहाय आं शिफ्ट जानाया 1.5 बोसोर जाबाय आरो 1.5 बोसोर जाबाय दा आदाया मा मोगथां जिउआव माबा मोनसे सरकारिफोर जब मावबाय नामा बिदि मावाखै माने आंनि सिमाङा बिराद गिदिर सिगांनिफ्रायनो आंखौ नुनायाव मानसिफ्रा ओरैनो फिसा नुनो हागौ खिन्थु आंनि थिंकिंआ बिराद गोजौआव आरोखि आंनि सिमाङा सब समाय बिराद गोजौआव आं बै समनिफ्रायनो आं सानोमोन जे मालायफ्रा बिल्डिं लुदों बोरै लुदों आंहाबो बे सिमाङा दंखायो बै समावनो हयथ' नोंथांमोना सानाखैमोन खोमा जे मबाइल मानसिफोरनि आखायाव मबाइल दा बाहायबो आं सानोमोन आरोखि जों बे स्टेजाव जों माब्ला सहैनो हागोन आंनि सिं बिराद नाजानाय दंखायोमोन आरोखि दा बेबायदिनो जेनेबा फिल्म इन्डास्ट्रियाव आङो 98निफ्राय आङो स्टार्ट खालामदों 98निफ्राय आङो कन्टिनिउ मावनानै आं 22 बोसोर मावखांनायनि उनावहाय आं सिन्था खालामदों जे फिल्म लाइनाव आं थाबाय थादों हाजिरा हिसाबै मावबाय थादों जे जातिनि बा कालसारनि थाखाय आंथ' बहुद सेक्रिफाइस खालामबाय दे थिग आहे दा आंबो आंनि लाइफनि थाखाय बा आंनि फेमिलिनि थाखाय आंनि लाइफ स्टाइलखौ एसे सोलायसै नामा साननानै आङो बै समावहाय जोंहा BPFनि सासे EM दंमोन मानाव गेदेर देबेन बर' दा बिथाङा आंनि असे लोगोमोन दा बिथाङा आंखौ गेजेरावहाय लेंहरबाय जे नोंथाङा सानबेसे बेबायदि खस्थ' खालामनानै जाबाय थानो जे आंजों फैदो आं नोंखौ एसे सुबिदा होलांदिनि बिजनेस मावनानै जादो दा बे हिसाबै आङो बिजनेस लाइनाव आं कन्ट्राक्टर हिसाबै आं हाबनाय जादों दा बेनिफ्रायनो आङो लागातार ओरै बिजनेसाव आं इनभल्भ जालांबाय बिनि गेजेरनो आङो टाइम दिहुननानै आङो फिल्म शुटिंबो खालामबाय थादोंमोन एलबाम शुटिं खालामबाय थादोंमोन खिन्थु नाव गंनैयाव आगान होनाय बायदि जाहैबाय आं ओरैजाय आङो बिजनेसाव लाख थाखा आं इनभेस्ट खालामदों आंनिफ्राय ओरै फारसेजों फिल्म लाइनावबो नों जुदि टाइम होआबा नोङो मोजां जाया साक्सेस जाया जेनेबा मोनसे गान दा बिनि सायाव आङो कनसेप्ट बानायग्रोनांगौ सर्ट डिभिजन खालामनांगौ दा मोनसे गान शुटिं खालामनो थाखाय आंनो गैयाबाबो सानथामसो आं बे गाननि सायाव आं स्टाडि खालामनांगोन बिनि सायाव आं तपस्या खालामग्रोनांगोन बेयाव माबायदि लकेसन नांगोन आं मा कनसेप्ट लानानै बा बै ड्रामानि जिथु मा होनो कन्टिनिटिया माबायदि दा बेजों मिलायनानै आंनि जिथु बे कनसेप्ट बेखौ एडजास्ट खालामनांगोन दा बेफोरबायदि मिलायनो थाखाय आंनो बहुद टाइमनि गोनां जानायखाय आङो सानबाय न'खरावबो रायज्लायबाय जे आं बबेबा मोनसेखौ आं दोनथ'नांसिगोन दा बे हिसाबै आङो फिल्म लाइनाव आङो बहुद बोसोर मावबोखानाय हिसाबै आं लासैनो दोरोदनानै आं बिजनेसावनो इनभल्भ जाना थादों आरोखि आं बेबायदि सरकारि साख्रि जेबो मावाखै आरो मावनायबो नङा भबिष्यत दा आंनि सिमाङाथ' एसे गोजौ लेभेलनिखा आं बे भबिष्यत जाफुंहैगोन जाफुंहैया आं बेखौ बुंनो हाया खिन्थु आंनि सिमाङा सब समाय बिराद गोजौ लेभेलाव थागोन आरो नाजानाया थागोन आरो औ ओमफ्राय नैखौ आं मोनसे क्लियार लाखानोसै आदाखौ होनना बुंदों आदानि जेनाखि बे बाजैया बेबो फिल्मनिनो एक्ट्रेस होननानै बुंबाय थादोंमोन ओमफ्राय बाथ्राया नंगौना नंगौ बिदिन्था ना माबा बिनिथा ब्रह्म बेखौ नोंसोरो नैबे बे गोसो थैलें एलबाम दंमोन सिगां बाक्सानिफ्राय ओंखारदोंमोन बेयाव गान दोंसे दंमोन बे आंनि गोसोआ बे आरोखि आनिफ्राय नैबेखौ आरो नैबे गानखौ खिथायोबा आरो नोंथांमोना दासिम थाबैनो बुजिसिननो हागोन जे मोनसे एलबामाव दंमोन जे
मा होनलामोनथाय मस्क'जों जे मोसादोंमोन जे नोमा होनलायनाया दे बिदिब्लालाय होनलायनाया बैसागो बायदि सोलिनाय दा बेनो आंनि वाइफ आरोखि दा बे गानखौ खिथायोब्लानो मानसिफ्रा थाबैनो सिनायो आरोखि दा दिनै बिथाङा थानायमोनब्ला ज' लोगो मोनलायगौमोन दा बिथाङा मोनसे स्कुलावहाय साख्रि मावगासिनो दं दा दिनै सानदेब्लाबो गावनि डिउटिखौ बे नागारनो हायैखाय बे थांनो गोनां जादों आं बुंदोंमोन दा टाइम होनो हाया जाहैबाय मा खालामनो थारमाने भिउआरफ्रा होनदों नालाय बे माने मोनथिनायफ्रा होनदों आरो बे आदानि जेनाखि वाइफआबो माबाखा एक्ट्रिसखा बेखौ लानानै फैनानै आङो नामखौसो इदास मोनाखैमोन आरो बिनिता ब्रह्म ओमफ्राय दा नैबे समाव होमबा जों मिथिबाय आदानि माखासे थानाय आरो दा मा मावो बेखौ जों मिथिनो ओंखारबाय दा आं बेखौ मिथिनो लुगैबाय जे आदायादि इसिबां माखासे बर' सावथुनाव एलबामजों लोगोसे फुल मुभि आबुं मुभियावबो फिसार फिल्मावबो मा खालामबोबाय जे मा करिय'ग्राफार हिसाबै गोबां खामानि मावबोबाय दा बे मावनायनि सिगां आदाया मा बे करिय'ग्राफारनि माबा मोनसे कर्सफोर लाबाय दं नामा सिगां समफोराव बेबायदि आं लायाखिसै थारमाने करिय'ग्राफ कर्सनि थाखाय आङो सानदोंमोन चेन्नाइआव थांनो थाखाय बेनिफ्राय आङो फार्स्ट बिजनियावनो आं सोलोंग्रोदों मडार्न डान्सखौ बेवहाय बे समावहाय जोंहा आब' सुलिखाजों मोजां रिलेसन दंमोनथ' बे हिसाबै आब' सुलिखायानो आंखौ थानो जायगा होदों दा बेनावनो थानानै आङो कय बोसोर सोलोंदों बिनि उनावहाय आङो गुवाहाटियाव सोलोंदों 4 बोसोरसो बिनि उनावहाय गुवाहाटिनि माखासे लोगोफ्रा आंखौबो लोगो लादोंमोन चेन्नाइआव थांनो थाखाय बिसोर चेन्नाइआव थांदों बेनिफ्राय आङो केलकातायाव आं थाहैदोंमोन थानांगौमोन आङो 1.5 बोसोरसो खिन्थु फाइनान्सियेलि प्रब्लेमनि थाखाय आङो बेवहाय 1.5 माससोल' थानानै आङो फैफिननो गोनां जादों दा बिदिनो माखासे आद्रा खिद्रा आंनि रोंगौथिखौ लानानै आं मावनो गोनां जादों दा थेवबाबो आङो बिराद स्टाडि खालामो आं बबेबा मोनसे खामानिखौ आखाइ होयोबा आं बिराद सानै हयै मावो आरोखि दा बेवहाय मा जेनेबा आं मोनसे गाननि सायाव आं कनसेप्ट बानायगोन आं गैयाब्लाबो हिन्दी फुराना मुभिनि जिथु गान बेखौ आं 10थासो गान नायगोन बे टाइपनि आरोखि बे आंनि कनसेप्टनि गाना मा तालनि ओमफ्राय बै हिन्दी जेनेबा सापज काहारबा दा बै हिन्दीनि बबे मेल'डि गान काहारबा दं बेखौ आं कालेक्ट खालामगोन दा बिसोरनि माखासे सर्ट डिभिजन बिसोरनि माखासे बे गाननि गेजेराव मिउजिकआव जे माखासे ड्रामाटिकलि लाङो बेफोरखौ आं खावोमोन आरोखि दा बेफोरजोंनो आंथ' कर्स लानो हायाखिसै फाइनान्सियेलि प्रब्लेमनि थाखाय दा बेफोरनिफ्रायनो आं माखासे केमेरानि एंगेल बे माखासे फ्रेम सेम बानायनाय माखासे काटिं पइन्ट हमनाय दा बेफोरखौ आं बिसोरनिफ्रायनो आं सोलोंनानै लादों आरोखि आं भिडिअ नायनानैनो बे समावथ' इउटुबबो गैयामोन थारमाने सिडि केसेट बायबाय सिडिआव नायनानैनो आं बहुद स्टाडि खालामोमोन आरोखि बेनिफ्रायनो माने आदाया हारसिङै सोलोंनाय जादों एक्सपार्ट जाबोबाय ओमफ्राय बे सावथुनफ्राव करिय'ग्राफार हिसाबै खामानि मावबोबाय नङा होमबा ओरै खामानिबो मावबाय थादों आं स्टाडिबो खालामबाय थादों फार्स्ट जेनाखि आदानि सिगां करिय'ग्राफार मावजेननाय सावथुनखौ बे फिसार फिल्म ना भिडिअ फिल्म बेखौ बुंनो हागोन नामा आं फिसार फिल्मावनो फार्स्ट मावदोंमोन आंहा साननाय गैयामोन बे सिमांबो गैयामोन जे आं सासे बेबायदि करिय'ग्राफार हिसाबै आङो चान्स मोनगोन आङो फार्स्टआव आङो स्टेज डान्सारसोमोन जेनेबा स्कुल उइकआव आं मोसायोमोन बेवहाय माखासे जोंनि टिचारफ्राबो क्लास टिचारफ्राबो इनकारेज होबाय जे मोजां जायो एखमबा सोरबा मास्टारा 100 थाखा सोरबा 50 थाखा होनानै माने आंखौ इनकारेज होबाय थुलुंगा होबाय ओमफ्राय बेनिफ्राय आङो सिन्था खालामबाय जे आंनि हेड मास्टारानो जुदि आंखौ बिदि इनकारेज होदोंबा हयथ' होनबा आंनाबो जामारो मोसानाया ओमफ्राय बेफोरखौ साननानै आङो दानिया मा बे सिगांनि काहानि दे सिगांनि बियो गैयाबाबो 95, 96 बा 93नि खोथा आरोखि जेलानाखि फांसन खोनायो बहाबा बाथारमारि बहाबा थेङाफारा बहाबा सिम्बोरगाव माने फांसन खोनाबानो आङो माखासे लोगोफोरखौ लानानै गामसा आर'नाइ लाबाय होबाय नाम लगायहैबाय माने मोसाहैयो आरोखि जेरावबो ओमफ्राय बहाबा बिदिनो प्राइज मोनबाय थायो कम्पिटिसनावबो बाहागो लायोबा प्राइज मोनबाय थायो बेनिफ्राय बहाबा खिन्थु एसे लासिंसिंबो जाबोदों आरोखि नामखौ लगायबाय अखा थमब्लेट जाबाय आंनि नामा फैयाखिसै माने बिदिनो आर'नाइ गामसा गाननानै दं इउनिफर्म गाननानै ड्रेस मोसानो थाखाय माने फैफिननो गोनां जाफिनो आरोखि थेवबो आं
आं गोसो बायाखै आरोखि गोसो बायाखै आरोखि लासैनो आङो सासे माने स्टेजावहाय इनभाइटेड माने आर्टिस्ट जाबाय आरोखि जे स्टेजाव मोसानो थाखाय दाना आंखौ लेंहरग्रासो जाबाय फैसा होनानै दा बेबायदिनो बहुद प्रग्रामबो खालामबोदों बिदिनो आउट अफ क'क्राझार आउट अफ आसामावबो बहुद स्टेज प्रग्राम खालामबोदों आरोखि ग्रुप लानानै आं होमबा बै फार्स्ट फिसार फिल्मनि मुङा मामोन आरो जेरै करिय'ग्राफारसो मावजेननाय आं संगालियाव फार्स्ट मावजेनदों बे समाव आंहा बेबायदि इस्लाम बिदि फिल्म लाइननि केमेरानि फारसे जेबो नलेज गैयामोन बेवहाय आंनि मोसानायखौ थारमाने जोंहा उमेश दाया नुनानै बिराद माने स्टेज प्रग्राम बेबो नायोमोन हयथ' बे आंखौ नुनानै फसायखोमानानै दंखायोमोन खोमा ओमफ्राय आंखौ डाइरेक्ट बे स्कप होना होबाय फिसार फिल्माव करिय'ग्राफार हिसाबै दा बुंनो थाङोब्ला फिल्म इन्डास्ट्रियावहाय आंखौ लाबोजेननाया उमेश दायानो स्कप होजेनदों आरोखि दा बिथांखौ थेंक्स होनांगोन आङो जोबोर मोजां आरो नैबे जोंनि चेनेलावहाय फार्स्ट फैजेननायाव बे उमेश सारा फैजेनखादों आदसा बिदिनो गिबि आगान होजेननाय मोजां खोथा औ बे दा जोङो बिराद थुलुंगा होगासिनो दं बे सारानो मोजां खोथा बे आरो ओमफ्राय दा बेनिफ्राय बायद' गोबां माखासे नुबाय आङो बिराद नुनाय ओरैनो थुलमुल हिसाब होनो हागोन नामा जेनेबा आदाया आजिलि दिनैसिमहाय बा बै समसिमावहाय जे समनिफ्राय जेनेबा आदाया करिय'ग्राफार मावनायखौ एसे दोरोङारि बिजनेस लाइनाव हाबबाय बिसिमावहाय थुलमुल एसे बुंनो हागोन नामा हिसाबफोर आङो नोंथां फैगोनखौ खबर मोननानै आङो लामसाम दहाय फुंनिफ्राय एसे गोसोखांनानै आं लिस्ट बानायदोंमोन लामसामनो डिटेल्सखौ आं होजोबनो हाला माखासे थालांबाय बेवहाय 360सो जाहैगोन गासै गाना आरोखि बेवहाय सर्ट फिल्मनि दं भिडिअ फिल्मनि दं बेनिफ्राय नोङो फिचार फिल्मनि दं एलबामनि दं बे आरोखि दा बेनिफ्राय खालामबोनानै आं बेखौ एसे मिन्थिनो लुगैदों आदाया जेनेबा करिय'ग्राफार हिसाबै खामानि मावबोनानै ओरैबायदि मोनसे सिनेमा दं नामा जाय सिनेमायाव नोङो मावनानै साबसिन मोनसिनदों आरोना एकदमबारे सेटिसफाइड जासिननाय आरोखि बे सिनेमायावहाय साबसिन मोननाय सिनेमायावहाय आं बेहाय बे सिनेमाखौ आंनि करिय'ग्राफार खालामनायावहाय साबसिन मोनथारनाय बिदि दंबाय नामा बिदि बुंनो हागोन आंथ' गासैबो खामानिखौ मावो माने गोसो होनानै मावखायो बेनिफ्राय आङो प्रडिउसारजों बिराद मोजां डिसकास खालामगोन आरो डाइरेक्टरजों डिसकास खालामगोन जे आंनो मा रिक्वायरमेन्ट नांगौ बे जिथु आंनि गाननि कनसेप्टनि थाखाय दा बे आंनि माखासे एरेन्जमेन्टखौ जुदि प्रडिउसारा होनो हायाब्ला आं बेफोरबायदि प्रजेक्टआव आं मावफेरखायाखैबो दा बाक्सायावबो बेबायदिनो मोननैसो प्रजेक्ट आं मावालासिनो फैफिननो गोनां जादों मानो होनोब्ला बिसोरो अभार टेलिफन रायलायनायाव जागोन नोंथांनि एरेन्जमेन्टखौ जों खालामनानै होजोबगोन खिन्थु आंनि जिथु शुटिंआवहाय नांगौ एरेन्जमेन्ट बेखौ बिथांमोनहा खालामनानै होनो हादिया आं फैफिननो गोनां जादों आरोखि दा बबेबा मोनसेखौ थांखिनानै आङो बुंनो हाथ'नाय नङा बायदि मोनबाय आङो जिखुनु आङो जि खामानिखौ मावो जि प्रजेक्टआव मावो आं गोसो होनानै मावो आरोखि आरो जि प्रजेक्टआव आंनि थाखाय सुबिदा होनो हाया बे प्रजेक्टआव आङो मावथ'वालासिनो थागोन नांगौबा बे आङो बे आदानिफ्राय खोथाखौ हमनो हाबाय आं एसे बाथ्रा सैथोखा जुदि नों माबा मोनसे मावनो थायोबा बिनि सिगां जेनेबा सानग्रोनांगौ जायो नङा होमबा एसे सानग्रोनांगौ ओंखायनो बाहाय जुदि नोङो बबेबा मोनसे नांगौखौ होनो हाला नों एसे खहा मोनबाय थानोसै ना समाज नंगौ आरो बे बाथ्राया बे बुस्थुआ माने नों बोसोर थालांगोन दा बे बुस्थुखौहाय जों कमप्रमाइस खालामजाया आरोखि आरो दिनै एरेन्ज खालामनो हायाखिसै सप्ता खनसेनि उनाव खालामगोन शुटिंखौ बे आरोखि ओमफ्राय बे हिसाबै जेनेबा करिय'ग्राफार हिसाबै बे मावनाया थाबाय आदानिफ्राय ओमफ्राय एलबाम हिसाबै एसे बुंनो हागोन नामा फार्स्ट होजेननाय एलबाम मुंखौ फार्स्ट एलबाम आंनि गोसोनि गेदेरावखौनो जों बानायग्रोनाय जादों दा बेखौ आंनि साननाया मामोन बै समावहाय जोंनावहाय सिडि फैथ'वाखैमोन दा माने एसामिसआ बै सिडिया जेब्लानाखि मार्केटाव फैयो अब्ला एसामिसफ्रा होमबा मोनसे ना मोननै बिसोरो दिहुनजेनबायमोन दा बेखौ आंबो नुनानै आंबो सानदों जे जोंबो हागोन नामा बे बुस्थुखौ दा बे हिसाबै दा बे समावथ' जोंबो फरायसासोमोन दा बे समावनो जों बे माखासे मोसानाय प्रग्रामखौ जों खालामबाय थाखायोमोन दा आंनि बिदा सासे दङ महेश ब्रह्म होननाय बेबो प्रडिउसारखा बहुद अडिअ केसेट बेयो बानायबोबाय गोदोनिफ्रायनो दा बिथांखौ आं बुंबाय जे ओरैबायदि जे एसामिसफ्रा बेबायदि एलबाम बानायनानै बिसोरो मार्केटाव हंगारदों दा जोंबो नायनायनि नामा मेक्सिमाम बाजेटआ 20,000 बा 25,000 थांगोन दा बेहाय इनभेस्ट खालामनो हागोन नामा दा बेखौ खिन्थु जों मार्केटाव हंगारा
आं बुंदों आरोखि थारमाने जों जास्ट टेस्ट खालामगोन जे जों रोङो ना रोङा दा जोंनि जिथु बे शुटिं खालामनाय बा जोंनि बे भिडिअ खालामनाया एक्सेप्टेबल जागोन ना जाया दा बेखौ नायनायनि थाखाय दा बिदियाबा राजि दे नोंनो जुदि सोलोंनो गोसो दंबालाय नों टेस्ट खालामनो गोसोबालाय खालाम बेबायदिनो जों आंहाथ' ग्रुप दंखायो डान्स ग्रुप दा बेयाव जोङो आब' रिंकु ओमफ्राय जोंहा अम्बिकागिरि बिसोरखौ आङो रायज्लायजोब्बाय बिसोरबो गासिबो राजिजोब बै समावहाय राजु बा सोरबा जिउथि बिसोरखौ आङो साइड डेन्सार हिसाबै लाबोबाय थाखायो दस्रा प्रजेक्टफ्राव दा आंनिफ्राय राजु एक्टर बा जिउथि बा बहुत आर्टिस्ट दंबावो दा बिसोरखौ आङो बे एलबामनिफ्रायनो आं बिसोरखौ मेन माने केरेक्टारनि थाखाय नोंसोर दे ट्रेनिं बे मोनसे ट्रेनिं साननानै ला बे हिसाबै जोङो बे शुटिंखौ खालामदों आरोखि जों जेरावबो थाङाखै जोंहा बाजेटआनो 20-25 हाजारल' दा नंखायनो जों मा खालामो साइकेलजोंनो जोङो बाइकजोंनो जोङो गौराङावनो कमप्लिट शुटिंखौ जों फोजोबदों आरोखि ओमफ्राय बिनि उनावहाय एडिटिंनि थाखाय दाना जोंनावहाय एडिटिं सेटआप गैयामोन बे समाव जों गुवाहाटियाव थांनो गोनां जाबाय गुवाहाटियाव खालामबाय ओमफ्राय बिनि उनावथ' बहुद मोजां मोनबाय गुवाहाटिनि एडिटरफ्राबो जादों बहुत मोजां जादों खालि नोंसिनि बे टेकनिकेल जिथु केमेरामेन बे हयथ' माखासे नोंसिनि बे केमेरानि अपारेसनखौ खालामनो रोङाखै खोमा खोमसि जादों बे टेकनिकेल खोथाखौ बे समाव आंबो बुजिनो हायाखै खोमसि जादोंमोन आरोखि माने बे समावहाय जोङो मेकआपमेन लायाखिसै ओमफ्राय मा होनो बेखौ माखासे लाइटिंनि रिफ्लेक्टर बेफोर जेबो गैया बाजेटआबो गैखाया आरो जोङो जास्ट टेस्टल' खालामदोंमोन नालाय दा बे हिसाबैनो माखासे टेकनिकेलि बहुद खहा थालांबाय आरोखि दा आनिफ्राय माखासे एडिटरफ्रा माखासे नायखांनाय मानसिफ्रा बुंबाय जे मार्केटआव हंगारदो दाना बे जोंहा प्रडिउसार बिदाया जेनेबा बेबो एसे लब जाबाय जे मार्केटआव जुदि हंगारबा आंहाबो थाइसे थाइनै बेनिफिट फैगोन दा मार्केटआव हंगारनायानो जाहैबाय आरोखि लास्टावहाय बियो मा दिनैनि दिनाव आं बेखौ बुंनो हायो दिनैसिम बै जेलानाखि सिडि केसेटआ सोलिबाय थादों बे समसिमहाय लागै बियो 25,000 बियो बारबायमोन आरोखि सेल जानाया दा दस्रा केसेटआ 25,000 दा बेखौ बुंनो हायो जे आंनि गोसोनि गेजेराव एलबामा माने बे बयनिख्रुइबो साबसिन जादों पारफेक्ट जादों आं बेखौ बुङा खिन्थु हाइस्ट सेल जादों बेखौ बुंनो हायो आरोखि बे आरोखि ओमफ्राय आजिलि मथा मथि आदैया करिय'ग्राफार हिसाबै मावबोनायाथ' 22 इयार्सनिथ' बारा जाखाबाय बारा जाबाय दा बेफोरबायदि गोलाव बे करिय'ग्राफार हिसाबै खामानि मावबोनानै दा आदानि गोसोआव माबायदि फिल खालामदों नैबे समाव आरोना माबायदि मोनबोदों समाजनि थाखाय बे खामानि आङो नायो दानि माखासे प्रजेक्टफोरखौ नायो थिगैनो दं जेनेबा बै समावथ' जों बेबायदि दानि जिथु माखासे फेसिलिटि जों बेखौ मोनबोआखै जेनेबा ड्रनखौ जों मोनाखैमोन जिमि जों मोनाखैमोन जोङो क्रेंक बाहायोमोन ट्रलि बाहायोमोन दा क्रेंक मोनसे बहायनांगौआव नोङो गैयाबाबो 1 घन्टा टाइम नांगौ आरो बहायनायावनो आरो नों बिनि बुस्थु सिफायनानै लांनांगौ बै स्पटसिम नों बाहाय नों हमना ला आधा घन्टा गैयाबाबो क्रेंक मोनसे बहायनो थाखाय 1.5 घन्टा टाइम नांगौ दा बेबायदिनो जों बहुद खस्थ'यै शुटिं खालामबोदों आरोखि दानि दिनावथ' आरो मा ड्रन गासिबो रिमटजोंनो दा बे हिसाबै बयबो माखासे सानै साथामसो प्रडिउसारफ्रा दासिमबो कन्टेक्टआव दं बहुद आंखौ हांख्रायहरो दा आं नैबे टाइम मिलायनो हायैखाय थांनो हायाखै आरोखि दा आंहा मोनसे सिमां दं आं टटेलि आं बिदि नागाराखै दा माखासे दिननि उनावहाय आंनो निजा प्रजेक्ट लागोन आरोखि दा बे प्रजेक्टखौ आंहा सिमां दं जे दानि आं नागारनायनि माखासे बै समसिम आं जि समसिम मावबोदों आं गेप थानाय समाव जिखिनि माखासे प्रजेक्टफ्रा सोलिगासिनो दं बिसोरबोथ' बहुद मोजां मावबोदों माखासे टेकनिकेलि बहुद डेभेलप आउट अफ इन्डिया थांलायनानै मावबोदों दा बिसोरनि सायाव आंनि प्रजेक्टआ बोरै सायाव थांनो हायो दा बे हिसाबै नांगौबा गान दोंसेयाव 20 लाखसानो थांथों 30 लाखसानो थांथों आंना बे आरोखि सिङाव कम्पिटिसना दा नङाबा आं जुदि जाब जुब बानायगोन सोरबा लेंहरब्रबबाय बिसिनि प्रजेक्टआव आं मावहैबाय खिन्थु आंहा बै समनि नामा गाहायाव फैफिनगोन दा बे हिसाबै आङो ब्रेक हमनानै दं आरोखि नांगौबा आङो आंनि निजे खरसा खालामगोन जे ओरैबायदि मोनसे मोजां कनसेप्ट लानानै आं बानायगोन आरोखि बे बानायनाय समाव आं नोंथांमोनखौबो आं हांख्रायहरगोन जोबोद मोजांनि बाथ्रा आं बेखौ गोसो सिङाव साननानै दं आरोखि
थ' होमबा नायगिरि रायजो नोंथांमोना मिथिखाबाय आदानि जेनाखि गोसो सिंनि साननाय दिनैसिमबो बियो माबायदि साननानै दं जोंनि बर' माने बे हारिमुनि बिथिङावहाय नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जोंनो बेबायदि मानसिखौ जोंनि समाजाव बिराद नांगौ आरोना मानोना जों दिनैसिमबो गुबुन माखासे मा होनना बुङो हारिनि जेनाखि फिल्मफोर दिहुननाय बिसोरथ' जों दासिमबो माने कम्पिटिसन खालामनो हायाखै होनना बुंदों आरोखि हायाखै मानोना बिसोरनि जेनाखि रां रुफा गारनानै जेरैबायदि बानायो जेरैबायदि माखासे फेसिलिटिफोर बिसोर बाहायो आरो दा आंनिबो एसे मिथिबावनो लुबैयो आदानिफ्राय आदायाथ' करिय'ग्राफार जानायनि अनगायैबो एसे माने एक्टर हिसाबै अबा एलबाम मावबोदों आरो एलबामाव मावनाया जाहैबाय बै समावहाय जों फेससो नायदोंमोनथ' दा आंनि गोसोनि गेजेराव बेवहाय मेनलि आंनो जेनेबा डाइरेक्सन एन्ड करिय'ग्राफि आंनो खालामजोबदों दा बै समाव आंबो मोसाखायो हिसाबै आंहाबो नायनायनो लुबैयो गावखौ बे हिसाबै नायबाय दानाथ' उनावहाय टिभियाव नुबाय जे आंखौथ' बिराद माने मा होननांगौ जाखो बेखौ सावथाल ना निगु होनांगौ जाखो माने असाइस नुयो बेनिफ्राय आं सानबाय औ आं बेवहाय जानाय नङा नांगौ आं बे करिय'ग्राफ लाइनजोंनो आङो माने गोसो होनानै मावलांसै बेबायदि जादों आरोखि आङो मोननैसोआव ओरैनो मा होनो बे समाव गोसो गुदुं हिसाबै ओंखारफ्लांनाय जादोंमोन आरोखि नंगौ खिन्थु मानसिफोरखौ गाज्रि बुंनायखौ आं खोनायाखै गैया थारमाने बावहाय जेनेबा जेरै दा आदाया होनदों माने सावथाल बायदि नुदों जेनेबा मेकआपथ' गैयामोन बे समाव दाना नोंफ्रा मेकआपजों रिफ्लेक्टरबो गैया बेनिफ्राय मेकआपबो गैया मेनलि नोंनि भिडिअ क्वालिटिखौ मोजां खालामनो थाखाय मेकआप नांगौ केमेरामेन मोजां नांगौ केमेराया मोजां जानांगौ लाइटिं प्रोभिजन थानांगौ नंगौ सैथो बाथ्रा ओमफ्राय बै समावथ' जेनेबा दासिमबो नायगिरनो जायफोर मानसिफोर नायो होनखायो आरोखि बे एक्टरनि मोसानाय मोसानायखौसो बांसिन नायो मानसिफ्रा माबायदि बिदि मोसानो रोङो नै बेया मारै बिदि मोसानो रोङो बे मोनसे फैबाय थादों आरो आदानिफ्राय आं बे समाव मिथिनो लुगैदों आङो दहाय एसे थालांनाय बायदि मोनदों आदानि न'खरनि फेमिलि साबेसे बिदा फंबाय दं न'खरावहाय बेखौ एसे आंहा बिमा बिफायाथ' गैला माने बिफाया बोसोरथामसो जाबाय बिमाया 5 बोसोरसो जाबाय रुंसारि जाबाय आंहा बिदा 3 दं बेनिफ्राय आंनि बिनानाव 1 दं गासिबो हाबा जाजोब्बाय दा बिसोरो गावसिनि मथे सोलिनानै दं आं मथे सोलिनानै दं आरो बयबो बिजियावनो दं ओमफ्राय दा आं मिथिदों जेनाखि आदानि जेनाखि बाजैया रिलेटिभ पाब्लिक स्कुलावहाय मावो नङा होमबा टिचार हिसाबै मावो ओरैनो दा आदानाव साबेसे गथ' गथायफोर जाखो आंनाव दा 2 जाबाय फिसाला 2 फिसाला देरसिना क्लास 10 आव मोनबाय रिलेटिभ पाब्लिक स्कुलावनो हस्टेलाव थायो दा उन्दैया 5 आव होमबा बे बाबुमोननि नामा मा एसे फिसाला देरसिननि नामा जाहैबाय धृतिमान ब्रह्म ओमफ्राय उन्दैसा गथ'सानि नामा जाहैबाय गौरब ब्रह्म नैबे समाव अब्ला आङो बारा गोबाव लानो सानला आदाजोंहाय जोङो नोंथांमोननि खावलायनाय बायदि जों दिनै आदाखौ माने लोगो मोनबाय आरो आदानिफ्राय जों गोबां बाथ्रा मोनथिबाय आरो नोंथांमोना दिनै आदानि खुगानिफ्रायनो गोबां बाथ्राखौ मोनथिखाबाय जे आदाया जाहैबाय मा उननि समावबो सावथुन मुलुगाव फैफिनगोन होननानै बुंदों बियो जायखौ गोसोआव सिमां माने रनसायनानै दंगासिनो दङ दा बे हिसाबैहाय आङो नोंथांमोनखौ दिनै बे आदाखौ नुफिननानै गोबाव समनि उनावहाय आजिलि 23-30 इयार्सनि उनावहाय दिनै नुफिनबाय दा नुनानै माबायदि मोनदों बेखौ एसे नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय सोरबा जि होनदोंसोमोन आरोना आदाया गैलागोनलै बिदि मोनसे बिदि जादोंमोन आरोना ओमफ्राय नोंथांमोना होनदों आङो स्क्रिनशट खालाम हरबाय थायो वाट्सएपाव दा नोंथांमोनाथ' दिनै नुबाय मिजिंथिदों नोंथांमोना आदाखौ नुफिननानै गोसोआव जोबोर मोजां मोनदों होननानै आं बे समाव बेखौल' बिदायनायनि सिगां इसोरनाव आर'ज खालामनो लुबैदों जे आदाया गोलाव सम जेनोखि जोंनि बर' सावथुनाव करिय'ग्राफार लोगोसे एक्टर हिसाबै खामानि मावबोबाय आरो दा बिजनेस मावनानै सोलिनानै दङ लोगोसेयैनो उननि समाव फैफिननो खोथा होबाय दा बे जेनोखि आदानि सिमां बेखौ जेन' आफा इसोरा मोगथाङाव महर होफुंथारनो हाथारदों आं बेखौ आफा इसोरनि खाथियावहाय आं आर'ज गाबबाय आरो नैबे समाव जोंनि बे बिटिआर इन्फो स्टुडिअ इउटुब चेनेल आदाया बेखिनि समखौ होनायनि थाखाय आङो बिटिआर इन्फो स्टुडिअ इउटुब चेनेल जानानै बे समाव खुलुमनानै आरो बिदाय लानो सानबाय आदा। गोजोन्थों।